हेलो लोगोफोर बोरै दं जानो हागौ नोंसोरो गासिबो मोजाङैनो दंजोबो दायो नोंसिनि सेराव हरखाबै नुजाबोनायनि जाहोनानो जाबाय माने दिनै नोंसिनिफ्राय बहुद माने हेल्प नांगौ जादों आंनो माने बे हरखाबै फैनायनि जाहोनानो जाबाय माने नोंसोर लोगोफोरनिफ्राय माने आंनो मोननैसो हेल्प नांगौ जादों मोननैसोल' नङा माने गोबां माने हेल्प नांगौ जादों आरोना आंनि चेनेला बहुत माने गोदान चेनेला माने बहुत साबस्क्राइबार खम बे साबस्क्राइबार खमा माने आंनो बहुत साबस्क्राइबार नांगौ जादों माने नोंथांमोना सोरबाफोर आंनि चेनेलाव जुदि साबस्क्राइब खालायाखैबा माने आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोसे बेल आइकनखौ थुनानै ला जाहाथे नोंसिनि अननायावनो नोंसिनि सापर्ट होनायावनो जाहाथे आंनि जा थांखि सुजुदों बेफोर थांखिया मोजाङै जालाङो माने आङो समफोर हगारनो सानो माने एसे फेमास जानो सानो आरोना फेमास जानो सानो नाथाय साबस्क्राइबार बारा गैया माने शेयार बानायनाया बारा गैया बेखायनो नोंथांमोननिफ्राय एसे साबस्क्राइबार लुबैदों आरोना आं ओमफ्राय बांसिनानो साबस्क्राइबारा दायो केआनो जायाखै माने आंनाव के माने नांगौ जादोंमोन आंना केजि नांगौमोन 1 केजिबाबो जायोमोन माने दा नोंथांमोननिफ्राय एसे साबस्क्राइबार मोननो लुबैदोंमोन ओमफ्राय बेनोदि जाहोना माने आं इसिबां गिदिर सिंगारबो नङा माने आं दा जाखांफुनाय सिंगारसो माने नाजागासिनो थेवबो बे गोदान नाजानायाव जाहाथे नोंसोर हेल्प होलायलायो ओमफ्राय संफ्रा माने अबेबाफोर माने एसे डिसमिस दङ मोननैसो सङा डिसमिस दं माने जायाखै आरोना अबेबा सङा माने बांद्राय हिट खोनायाखै थेवबो माने आङो साबसिननिफ्राय साबसिन खनलांनो नाजागासिनो आरो दायो मोनसे मेथाइबो सुजुगासिनो आङो जेतु फिल्मनि बे जेतु फिल्मनि मेथाइखौबो आङो माने थाबैनो रिलिज खालामनो नाजागोन बेखायनो माने नोंसोरो लोगोफोरनिफ्राय बा आदा आरो बाजै आरो आब' ओमफ्राय आंनि बिनानाव उन्दैमोन बिसोरनिफ्राय आं माने मोननैसो हेल्प लानो लुबैदों जास्ट नांगौ आंनो साबस्क्राइबार माने साबस्क्राइबार थाबासो आंनि माबायाबो सरि सं हगारनाय बा भिडिअ हगारनाय आंनि मेथाइ हगारनायफ्रा माने नोंसिनिसिम मोनहैगोन बेल आइकनखौ थुनानै लाबाबो आरो बे साबस्क्राइबार खालामना लानायाव मोनहैबा जुदि गुबुन गुबुन जायगायाव माने सिनायजानाय जागोन नोंसिनि साबस्क्राइबार खालामना लानायाव आरो शेयार बानायनायावबो नोंसिनि अननायाव शेयार बानायबा जुदि आरो आङो दावगानाया बांसिन जागोन माने सानसे समावथ' आङो फेमास जाबाथाय माने नोंसिनि खाथियाव मोनहैगोन रंजानो बा कालचारेल लाइनावथ' आं ओंखारना दंखायो नालाय दायो सानसे समबाबो नोंसिनि खाथियाव मोनहैगोन मानो होनबा माने आं दायो सिंगाराव गिदिंगासिनो नालाय सानसे समबाबो आंखौ नोंसोर आदा बा फंबायमोननि गामियाबो हांख्रायहरनो हागौ अबेबाफोर माने कालचारफोर जाबाथाय माने आंखौ हांख्रायहरगोन आरोना बेफोरखौ आं आसा खालामना दोनदों माने बेखायनो आंनो नोंसोरो आदा आब' ओमफ्राय आंनि उन्दै बिनानाव ओमफ्राय आरो आदै मादैमोन सोरबाफोर गासैबो मबाइल गिदिर सालायनांगौबा चेनेल सालायनांगौबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब बानायनानै ला जाहाथे नोंसिनि अननायावनो आंनि अननायावबो आंनि साननायफ्राबो दावगायो आं बेखौनो लुबैदों जास्ट आंनो साबस्क्राइबार नांगौ आरो शेयार खालामनांगौ आरो आंनो गाज्रिबाबो मोजांबाबो सं हगारनायफ्राव माने मोजां कमेन्टबो हो माने बांद्राय इसेबां गाज्रि कमेन्टबो होनाङा अबयसे बांद्राय गाज्रि कमेन्टबो फैयाखै आंनो गोबां मानसिफ्रानो कमेन्टखौ मोजां हरदों मोननैसोल' फैदों आरोना बेफोरबो माने आंनि सिनायखानाय एगेन्स्ट मानसिफ्रासो आंनो हरदों सिनायै मानसिफ्राबो आंनो हराखै आंनि सिनायै मानसिफ्रा माने मोजांसो हरदों आरोना कमेन्टखौ ओमफ्राय बेखौनो लुगैयो माने नोंथांमोना जाहाथे प्लिज अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे बेल आइकनखौ थुनानै ला आरो हाजासे शेयार खालामनानै ला माने बिनि थाखायनो आं दिनै बे हेल्प नांगौ जानायखायनो नोंथांमोननि सेराव फैनाय जादों आरोना जाहाथे नोंथांमोना बे भिडिअखौबो हाजासे शेयार बानायो आरो शेयार बानायनानै लोगोसे आंनो कमेन्टआवबो खोन्थाहरो माने आंनि भिडिअखौ शेयार बानायदों होननानै आरो बेनोदि खोथाया माने नोंथांमोना फेसबुकआव दं फेसबुकआव आंजों जाय लोगोफोरा आंनि लिंकखौ थुनानै लायाखै बेफोरो माने आंनि लिंकखौ थुनानै ला आरोना अब्लाना आं गोजोननाय मोनगोन साबस्क्राइबार खालायबाबो आं बहुद गोजोननाय मोनगोन आंना साबस्क्राइबारा बहुद खम बेखायनो आंनो साबस्क्राइबार नांगौ जादों गोदोनि चेनेला माने साबस्क्राइबारा बिराद बुरजा जाबायमोन थेवबो आं ब्लग बानायफिनबाय दायो आंनि नामाव खुलिफिनबाय आवगायनि माने आंनि नामाव गैयामोन नालाय बेखायनो दायो आंनि नामाव जागौ जानायखाय आंनि नामाव खुलिफिनबाय आरोना दा बेनोसै खोथाया नोंथांमोनखौ आसा खालामबाय भिडिअखौ शेयार खालामनानै होगोन होननानै आरो लोगोसे कमेन्टआवबो बुंहरगोन जाहाथे मानि थाखाय मा हेल्प नांगौ बुजियाखैबा सोरबा बाय बाय गोजोन्थों।